radabनि चेनेल पर्टेल निउस नि रादाबगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिग्रोबाय। दिनै 12 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि सेथि गायसन सान फालिथाय सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट आइजो अनसाय आफादनि जथुम्मा बेनि दिनै गिबि हाबाफारि फुंबिलिनिफ्रायनो थांफिनलांनाय दा बे हाबाफारिखौ ब्रह्मस काउन्सिलनि EM बिथांमोन बेखेवनाय जाहैबाय। दा बेनि उनाव गोसोखां सायनासालि बेखौ आफादनि गेदेर दा बेनि उनाव बाफुराम बसुमतारी आलासि जिरायसालि नब्लां दा बेखौ सनापुर बर' गुदि फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि रमेश सरगियारि बिथांनि आखाइजों बेखेवनाय जाहैबाय। बेनि उनावहाय रुंसारि दंगा मोसाहारि जामुसालि दा बेखौबो मिसामरा जिपिनि आनसलिक पन्सायतनि सोद्रोमा AP मेम्बार अनजालि खेरखातारि बिथांनि आखाइजों बेखेवबाय। बिनि उनावहाय मुंख्लं खुदिराम मोसाहारि मावसोम बादा दा बेखौबो समखं गाव पन्सायतनि आफादगिरि मानिनां मुस्रि सुक्राम बेखेवबाय। दा बेनि उनावहाय गायसन सान फालिनायजों लोगोसे सिमेन्ट दख'रा बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा थान्दै नब्लां जानानै आंनि आखाइजों बेखेवनानै बेनि उनावहाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरनि गाज्रि थासारि आरो फेग्रा बेसाद लानायखौ होबथानाय बेखौ मोनसे आयदा लादों। बे आयदानि बिबुंथिगिरिया जादों मुस्रिमा कल्पना सरगियारि। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि बिथांखौ जोङो बे आयदानि बिबुंथिगिरि आलासि महरै लेंनाय जादों। आरोबाव बेखेवगिरि हिसाबै थान्दैमेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रिमा सोरजिला औवारि बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि। आरोबाव आयदाफारियाव सासे बिबुंथिगिरि दंबावो। बेनो जाहैदों आयदा सोलोंथाइ आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिफावथि। बेवहाय बिबुंथिगिरि महरै मुस्रिमा सुबारानि बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै खावलायनाय जादों। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारि लाफानानै बेखिनि आयदाखौ जोङो लालांनाय जागोन। गिबि सान खुलुमबाय। गिबियावनो रादाब बुथुमगिरि आरो बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। 10 नभेम्बर 2022 मायथाइनि खुंगा 71थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान फालिथायजों लोगोसे 23थि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि 1 बोसोरारि जथुम्मा आरो 14थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मा। बे जथुम्माखौ 15 नभेम्बर आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोंनि मोनफ्रोमबो दालाइ आफादा गोबां आवगायबाय। जों सान्दों रायजोनि हेफाजाबजों जोङो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जोंनि बे हालामाव थानाय गासै रायजो राजाखौ जोङो बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होनो थाखाय जोङो आङो आरसिनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। आरो गाबोनो जोंहा
जोंना LP स्कुलनि आरो कलेज लेभेलनि हाई स्कुल लेभेलनि जे स्टुडेन्टफोरा फैनानै जोंना बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो मैयानिफ्राय जोंना बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो दङ। बेवहायबो जोङो फरायसुलिफोरखौ जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बे समाव जिहेतु बर'नि गोबां हारिमु बिथिङाव जोंनि जा लानानै बे मेलजों लोब्बा लाफानाय बेवहाय बिसेसकै जोङो जोंनि लकेल गथ'फोर जायफोरा माने खनगिरि उथिफुदों बिसोरखौनो जोङो हांख्रायनाय जादों। बिसेसकै इला ब्रह्म थाबाय आरो आलारि थाबाय आरो मा होनोमोनलाय अर्जुन बसुमतारी थाबाय आरो रुंखां थाबाय आरो बिदिनो सानैसो मोसाखावरिबो आरो किस्ति पार्टिखौबो हांख्रायनाय जादों। बे हारिमु आयदाखौ मा सानाव लानाय जादों? बेखौ गेवलां मेल खालिसो लानाय जादों। एक मिनिट बेखौ जोङो गेवलां मेल खालि नाइट कालचारखौ लानाय जादों हारिमु बिलिफांखौ। बेवहाय जोङो बिसेसकै जोंनि मुंदांखा देंखोगिरि इला ब्रह्म आरो बे ओनसोलनिनो उथिफुनाय देंखोगिरि जोंनि अर्जुन बसुमतारी आरो आलारि बसुमतारी आरो भाग्यश्री बसुमतारी आरो रुंखां बर' बेजों लोगोसे गोबां दंबावो आरो मोसाखावरिबो सानैसो लिंहरनाय जादों। लाइमोनफोरनि बेवहाय जिहेथु जों हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगोन बेनि थाखायनो आङो गासैखौबो माने बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै माने जोंनि देंखोगिरि बा मोसाखावरिफोरखौ एसे उत्साह होनो थाखाय आं खावलायगोन। बेवहाय जोङो जोंनि BKWCनि मानगोनां चिफ सार मिहिनेश्वर बसुमतारीखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन। सुबुंखौ सोरखौ हांख्रायनाय जादों? जोङो गागि आफाद आरो जोंनि बानजाय आफादजों सावरायलायनानै जोङो धेमाजि जिल्लानि स्कुल इन्सपेक्टर कबिता डेका बायदेवखौ जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों आरो जोंनि जुनाय BEO सारखौबो जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों। आरो बे ओनसोलनि सोलोंबायदि आसा खालामनो हायो। जों सानदों बेवहाय जिहेतु थारमाने जोंनि स्कुलफोरावहाय जों नुनो मोनदों जा जोंनि SBआवनो थारमाने गुबुन गुबुन जोंनि बर' मिडियाम हिसाबै SB स्कुला बर' मिडियाम हिसाबै बेवहाय माने 7 जन गाहाम माने गुबुन हारिनि माबाया जोंनि पस्टखौ माने दखल खालामनानै दं। जों बेवहाय हयथ' माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोन नामा होनना जों आसा खालामदों जाहाथे जोंनि बर'नि पस्टखौ बर' टिचारखौनो दैथायहरनांगौ। जों सरकारखौ माने बेखौ जों दाबि खालामनो हागोन आरो जोङो बे बायद'निफ्राय माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोन नामा होननानै जों सानदों आरो।